Ini hayo dipramot sipmi lewe je oro jagao जों गेटारिं खायबै दंमोन आगरतलानि कायसा आस्तबल मारो थानसा खायबै गेटारिं खायबै दंमारो लुबैनो गोबांमा बर' बाक्सा बुक्सु बर' कनफ्यूज ओङो दंबायनो ओंखायनो ओ कनफ्यूज ओङै दंनाय दङनो फिसा कप मासालायनाय तानि हिंखानो जों एलायन्स तानि माथां मोनले कप हिंखानो साका बासिमि या बनो जों इमप्लिमेन्ट बा बनो जों गोबैबो तबनि बाङै बिसिनि जिबोसों वानस खाय ओङै दङ वानस होइनायदो दिनै हायो जों एलायन्स ओङानि तुमानि आसि दरखनो सामोन नाङै दंला ओंखायनो बनि बाङैनो नायदि आसि बसर इलेक्शन फायो बुदो इलेक्शन फायो बुदो ओङै फायलायबो दिनै हायो लोकसभा इलेक्शन गोबां मानो लायबाय थाङा फैयासों बुदो ओइनो फायलायबो फायफानो जोंनि उ बुदोफोराव जोंनि मोनसासो मुद्दादो दं आफोराव मोनसासो दङ जों खायनाय मानाय नायरो जों मुद्दादो दै जों आफोराव बुदोय फा वानस होइनायले मोनसा फानो आं जे सेमते मुद्दा करेले हायनो ओ पार्टी थाय हायनो रलायबो माखो मुद्दा करे मोसानो ओ पासिं थांगा तमांनाय फेलन थां तमांनाय बाहेरनो दै मोनसा मुद्दा करे याबा ताग निबो खनो दिस इयार ताबक नि तारिख बा 26 तारिख निबो खनो वानस होइनाय दि कायसा चिनि फानो मुद्दा दङ जिनि एकर्ड साइन होलाय माने ओ एकर्ड साइन इमप्लिमेन्ट खालायनाय होनैनो जोंनो गप्लाय बुट गोबां गप्लाय खायदो होनैनो जिनि होम मिनिस्टार नो फायबै थावै दङ बे जोंनि फानो तागनो खनो मुद्दा दङ आं जे सिमा मते अमनो फार्स्ट टाइम जों मुद्दा गोनांखनो बुदनि ताक थाङै दङ को अमहाय जरा काहाम आसो बसरनि परे सेवाय सास फायो को जरा काहाम रव कन्फ्यूज ओंजांनाय इंया तिने हाय जरावो जों जदि सीपीएम कांग्रेस नो बुदयै गप्लाय खायखांखले जों तमा माननाय कोनो मुद्दा देतं जदि जों जत पार्टीनो जलेवैनो जों बुरयखौ नवनो हाय आसक दङ हा जलेव केबो नस बुरे कइसांसो बुरे जले आसक दंले तमा काहाम ओंनायसिनि सोसाइटिनि बाङै के बुद रवैबो हामिया बुद रयखौ दंबो हामिया फिया जों मुद्दा गोनां जागाव जों बुद रखले फायनाय जरा जोंनि सोसाइटिनि बाङै सलायजा फनो मानो गाहाम फानो ओङै मानो हानि बाङैनो जों वानस थायङो जोंनि मुद्दा गोनां ताकवाइसो मुद्दा गोनां ओंख दिनै हायो जों जोंनि जे याक्सि कंसानि पावार न दैविनो याक्सि कंसानो बायनो जोंनि हाक जों इस मारनाय दानि ओंखायनो बुद रमानि बाय जोंनि सोसाइटिनो जों सोलायैसि मानो चेन्ज खायै मानो हानि बाङैनो जों नायबै वानस होगैनो बुजिवैनो कुथौ जोंके वानस होगैनो जों बुद रवानि नांलायबो गुबुननि बाङैनो जतन मा गायो अर जागाव कोनो कन्फ्यूजन ओंजांनाया दिस इया जों खायैनो बर रनाय होम मिनिस्टार गसै दंके जे अतसि गसै दंके बनि कगनो जों कयतो खायैनो जों मा खायलायनाय हायनो से आगे बोसों हाय मा गोनांसो हायनो बुरय फै कोनो मुद्दा फैके या तानो जों मुद्दा मा न मावै दं सो आई होप और निव कोनो नो ते अलगवान से नाय और दिब्रासा मानसा थानसा हा फुरा शप बाहायरो नेगेटिभ रनो तबया खायबै जिनि मान थायनो जों माननाय जिनि मान थायनो जों माननाय जिनि मुद्दानो जिनि इंटरेस्ट जों नायैनो जों भोट मारलायने सो हामबाय लाभ यू नुबुसि मानखना